लोगोफोर आं मोनसे इम्पर्टेन्ट भिडिअ लानानै फैदो। बेनो जाहैबाय आखाइ आथिं बायनाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गाहाम खौरां। जाय सुबुंफोरा आखाइ आथिं बायजादों बिसोरो बे जायगायाव थांनानै थाबैनो फाहामजानाय मोनो। खम खरसावनो नायदो माबायदि माबायो खरखरनिफ्राय बेबायदिनो खेङै फिननानै बानायफिनो। सासे उन्दै गथ'आ नानिया बिफां गाखोनानै गोग्लैनानै एंगोला लुज जादोंमोन आरो बे लुज जानायखौ बे थाखा फैसा बिना थाखा फैसा खम खरसावनो ओरैबायदि सिकित्सा खालामनो हादों। जायनि जाहोनाव नोंथांमोना गोबां थाखा फैसा गारनानै बेफोरबायदि खरस खालामनांबाय थायो, नाथाय बाहाय खम खरसजों सोखाजानायखौ मोनदों। मानोना गोबां मानसिफ्रा फैयो, नोंथांखौ मिथिखाबोयो नोंथांखौ बे जाहैबाय सामरायदि जायगायाव। आरोबाव थाखा फैसानि जेबो खोथा गैया, नोंथांनि गोसो बायदि होनो हागोन। 10, 20, 500, 600, 1000 बेबायदि दान बायदि होनो हागोन। आरो नोंथाङा पियर नोंथाङा सोखाजानायखौ मोनथारो। मानोना बे खेनसे खननैजों सोखाजायाबाबो खननै खनथाम थांनायजों आरो बे जाहैबाय उन्दैफोरनि थाखाय थाब सोखाजानायखौ मोनो। उन्दैफोरनो थाबै जायो, नाथाय गिदिर मानसिब्ला एसे समा गोबाव लायो। माने गिदिरफोरना मोदोमफ्रा गोरा जानायखाय गोबाव लायो। आं थांनानै गोबां मानसिफोरखौ बेबायदि फाहामजानायनिफ्राय नोंथांमोनाबो फैनानै नायफैनो हागोन। आरो सोरबाफोर जाजादोंब्ला बेखौ थाबै खबर हो। बे सकेल बाजार सेरावनो जायफोरा बेबायदि गोबांथार दुखु खस्थ' गोग्लैनानै दं, नोंथांमोना थाबैनो फै। दाखालि मंगलबार